खोरोमनाया हानो रोङा खारसननाय हिनजावा बेसेन थायायागै देलाय मांगियाबो लेखा रोङा आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाया गैरायावब्ला बिनिखायनाय आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाय आगैरायावब्ला बिनिखायनाय दैमा सोंनायालाय हननो रोङा आगै अखा खोरोमनाया हानो रोङा खारसननाय हिनजावा बेसेन थायायागै देलाय मांगियाबो लेखा रोङा गैया देलेंलें समाव बिबार गावदां बायदि महराव आजां गाजा खेरानि नाङा मास्टारखौ नाङा पियन सुकेदारफ्राथ' जुगार हरखा आरोबाव पुलिस मिलिटारिफ्राथ' मुगै जाखा आगै दालाय मानिथो अफायलांखो नोंनि बै डाक्टार इन्जिनियारफ्रालाय उरि जाखो अलै आगै दालाय मानिथो अफायलांखो नोंनि बै डाक्टार इन्जिनियारफ्रालाय उरि जाखो दैमा सोंनायालाय हरनो रोङा आगै अखा खोरोमनाया हानो रोङा खारसननाय हिनजावा बेसेन थायायागै देलाय मांग्रियाबो लेखा रोङा आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाया गैरोदावब्ला मिनिख्लायनाय आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाया गैरोदावब्ला मिनिख्लायनाय सना नङा रुपा नङा आइजें गोनांखौ नाङा नाङा आगै आइजें गोनाङासो ग्रोब अरजाफैबाय आगै दाना हौवायासो नोंनिलाय आंगो जाबाय ओंखारनाय खानसिया हाबफिन रोङा आगै बिबार गावदाङाबो ट्रफि पिनाय आगै सिख्ला बैसोआबो गोजोर नङा हिनजावनि फिसाया मालायनिखा आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाया गैरायावब्ला मिनिख्लायनाय
गै मोदोमफ्रु जाहामालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नै आदा मावजि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस नै आदा मावजि मोजाङै बुजि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय आदा जेन्टेलमेन आंनि गरमेन मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन्ट मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन्ट मोनबायब्ला गुवाहाटि नोगोराव आंखौ दोनलां मानो जाबायदों नों होरलां होरथां मानो जाबायदों नों होरलां होरथां I am ready आगै सोरबा खोनागोन सिरि सिरि I am sorry आगै फोरमायदो फारि फारि नों थांथारमारोब्ला माब्लाबा फुङावनो गाखोलांगोन जोंहा सिफुं गारि आगै सिफुं गारि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नै आदा मावजि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै मामब्लेट आंनि टेब्लेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट जाहैगोन लोंहैगोन जोंहा सानैजोंल' सेबासे लाबोफागोन नोंनो गानग्रा जोमग्रा लाबोफागोन नोंनो फुरासे हाबाब आदा आंनि ग्रेट नाम्बार वान हाबाब आदा नोंनो आंनि फालुवान नों लांफामारोब्ला आइ आफानो खिन्थाग्रोनांगोन सिरि सिरि आदा सिरि सिरि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नै आदा मावजि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस नै आदा मावजि मोजाङै बुजि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय Này, nó muốn bắt lại đường hả?
गादों